बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाय बेनि बागै दायनिसो बाथ्रा दिनैहाय फोरमायनो थाखाय साननाय जादों। गुबैयै बर' कसारि गावहाय खुंथायखौ जोङो दासिमाव जोङो 4 बोसोराव आगान सुरगासिनो दङ। माखासे गोबां जाहोनाव जोङो सोरखारजों थाफानानै खामानिफोरखौ मावनायाव माखासे दिगाव जों आवगायदोंबाबो माखासे दिगाव जों आवगायजोबनो हायाखै, माने जाफुङाखै। रायलायनाय जागासिनो दङ। बे रायलायनायखौ लाखिनानै जोंहा फोथायनाय दङ थाबैनो जोंनि जेंनाखौ सुफुंजागोन। गुबैयैहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि 3थि गोजोन गोरोबथा बिनि दारैहाय बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया दाफुंजाफैदों। गुबैयैहाय बिटिआर गोरोबथाखौ जोङो बुंनांगोन। जिथु बाथ्रा बेनोमोन जे दहाय बर' फरायसा आफादा सिगाङाव थानाय दैदेनदोंमोन आरो बावहाय एनजिपिनि मोनसे हान्जा दङमोन आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद जों जयै बा जथायै बे गोरोबथाखौ खालामना लाना फैदोंमोन आरो बेनि दारैनो बर' कसारि अनसाय गावनि खुंथाया दाफैजादों बा दाफुंजादों। दा जोङो मोनसे सामलायनाय खुंथायाव दङ इन्ट्रिम काउन्सिल जायखौ जों बुङो। दा बे इन्ट्रिम काउन्सिलाव थानानै जोङो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। मानोना दासिम जोंनि गामिया फोसावजायाखै, बर' गामिफ्रा आरो लोगोसे गामि फोसावजायैनि थाखायनो जों बिटिआर दानो हायाखै आरो सायख'थिसिम जों आगान सुरैनो हायाखै। फारसेथिंजाय जोङो बर' कसारि अनसाय गावनि खुंथाया गंनै जिल्लाखौ लाफानानै बा सरजाबनानै जोङो बे खुंथायखौ सामलायनो गोनां जायो। धुबुरीनिफ्राय हमजेननानै जोङो सदियासिम आरो बराक सेरफांखौ जोङो लाफानानै दा खुंलायगासिनो दङ। दा बावहाय जोङो खुंनाय जि मोनसे खुंथाय सामलायथ'नाय जि खुंथाय माने इन्ट्रिम काउन्सिल बावहाय जोङो 13 कौटि आरो 50 लाख रांबो मोननाय जायो। दा बेनि दारै जोङो माखासे खामानि रायजो राजानि थाखाय फिसा फिसा हानायसेबां जों मावनो नाजाबोदों। रांखौ थिखाय जोङो थोआ लोमा राननानै जोङो खामानिखौ मावनो होनाय जायो। बावहाय जों लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हायाखै, बे सैथो बाथ्रा। आरो मोनसेया जाहैबाय जों जेब्लासिम रां बावजाखौ गोबां मोननो हानाय नङा, जोंनि साननाय हनाय जोंनि जि मोनसे मिजिंफोर दंमोन खुंथायनि गेजेरजों रायजोआ जि मोनसे मिजिं लानानै दङ बा जों मावनो सानो रां बावजाया बाङाय जायनि थाखाय जों हायाखै, जों नाजागासिनो दङ। दा आसाम गभर्नमेन्टखौबो जोङो नारसिनबाय थादों। मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायबाय थादों, बुंदों रां बावजाया बाङाय जादों, बारायना होनांगौ। जोङो खामानि मावनो हायाखै, धुबुरीनिफ्राय सदियासिम बराक सेरफांखौ नायनांगौ, जोंनि थाखाय गोब्राब जादों। बेफोर बाथ्राखौ फोरमायबोनाय जादों आरो जोंनि मावनो गोनांथार खामानि दा जोंनि गामि फोसावहोनांगौनि खामानि, बेनि खामानिया जागासिनो दङ। थाबैनो फोसावगोन होननानै बुंदों, नाथाय बयबो जेंनाया दाबो जोबजोबाखै। ओरैनो राभा हासंनि जेंना थाबाय, टिवा ओनसोलावबो एसे जेंना सोमजिदों। टिवाफ्राबो जोंनि बर' गामिफोरखौ रोखायै दाबो नटिफाइ खालामजोबाखै आरो राभा हासंखौ सोरखारा 6 शेड्युल बा संबिजिरारि कनस्टिटिउसनेल मोनसे बेलेगिटि गोनां मोनसे खुंथायाव लांनो नाजानायाव जोंनि बर'फोरखौ लानानै रायलायनायनि जि मोनसे जोबथा जोङो माबायाव फैनांगौमोन बेखौ लाबोनो हायाखै, रायलायनाया जागासिनो दङ। राभा हासंनि जेंनाबो दा दं। दा गोबां बिदिनो जेंना थाबाय आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोनसे कमिसन दादोंमोन, बाउन्डारि कमिसन। बिनि गेजेरजोंहाय सानजाहा जोंनि सिमाखौ बारायनाय, बिटिआरनि सिमाखौ बारायनायनि जि मोनसे बाथ्रा सोरखारा होनानै दोनदोंमोन, बिनि रायलायनायफ्राबो दाबो आबुं महर मोनाखै। जोबोद लासैनो बिनि रायलायनायफ्रा जादों, जों लुबैनाय बायदि जादों। दा बोसोरब्रैयाथ' बाबेनलांबाय आरो गोरोबथाखौ नायोबा बोसोरबा बाबेनबाय। बोसोरबा बाबेनलांनायनि उनावबो जोंनि माखासे दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै, सावरायनायावनो दङ। दा सनितपुर आरो बिश्वनाथनि जि जेंना, बे जेंनायाबो जोंखौ एसे सानहोबाय थादों आरो जों साननांगोन बेनि जेंनाखौ सुफुंनायखौ जों लुबैयो। मानोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे मोननै जिल्लानि रायजो राजाफ्रा बिटिआरावबो हाबनो हायाखै, फारसेथिं जोंजोंबो फैनो हानाय मोनसे माबा गैया। जेरावहाय बाउन्डारि कमिसन माबायावहाय बेखौ दोननाय जादों सावरायनो थाखाय। दा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे मोननै जिल्ला मोनसे हेंगिं मोनसे हालोदाव दङ।
फारसेथिं माखासे ओनसोलफोर दङ जाय ओनसोलफ्रा जोङो पन्सायती राजनि जे खाबुफोर मोनो सरकारनिफ्राय बे खाबुखौबो जोंना मोननो हाया। दा बे जाहोनाव सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे ओनसोल जाय ओनसोलफ्राव पन्सायती राजबो गैया बेखौ जोंनि रायजो राजानि रायजो जानायनि हालोदफ्रा जोबोद गाज्रि। दा बे जोंखौ दुखु मोनहोयो। ओंखायनो जोङो जेंनानि सुस्रांनायखौ बा जोबनायखौ जों लुबैयो थाबैनो। दा फारसेथिं नैबेखौ आङो बुंनो लुबैगोन जाय समाव एसेम्बलि बिसायख'थि जायो एमपि बिसायख'थि जायो बे समावहाय जाय ओनसोलफ्राव दिनै रिजार्भ होननानै जाय ओनसोलफोरखौ जों बुंनाय जादों सनितपुर आरो बिश्वनाथनि बे ओनसोलखौ रिजार्भ होननानै दावगानायनि खामानि बा दावगाथायनि खामानि मावनांगौ बेनिफ्राय जानगाराव दोननाय जादों, नासयनानै दोननाय जादों जोंनि बर'फोर थानाय हालामफोरखौहाय। फारसेथिं बिसायख'थि फैयोबा एमएलए आरो एमपि बिसायख'थि फैयोबा बै जायगानि सुबुंफोरनि भट लानानैबो देरहालांबाय, सरकारबो जाबाय। दा बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। जेराव जोङो भटनि मोन्थाय मोनबाय, रायजो जानायाव जों दा दङ, बेफोरखौ नायोबा जोंखौ फरेस्ट हिसाबाव दङ होननानै बिदि दाय होनानै होखारनो नागिरदों बा सम सम इलेक्सननि नटिस थांबाय बेफोर जोंखौ सानहोदों जिंगासिहोदों। ओंखायनो गभर्नमेन्टखौ बुंनो लुबैयो आङो जे थाबैनो बेफोर जेंनाखौ सुस्रांनांगौ। हाग्रानि जेंना जेरावहाय 2006नि मोनसे फरेस्ट रुलार एक्ट दंमोन, बे एक्टनि दारैहाय ट्राइबेल सुबुंफ्रा जेरावखि थायाथों मानो रायजो मोनजानाय जि खाबु होदों भारत सरकारा, बे आयेनखौ आसामावबो मोजाङै मावफुंनांगौ बेखौ जों लुबैयो। आरो ट्राइबेलफोरनि सायाव जेबो हारासथि बे जानो नाङा। जोंनि ट्राइबेल सुबुंफोरखौहाय मोनसे जोङो हाग्रा ओनसोलाव रायजो जादों होननानै जों मोनसे सम सम जोंनो मोनसे फोरमान बिलाइजों सिगि हरनाय जायो, बेफोर नटिस होनाय जायो, बेखौ बन्द' खालामनांगौ, बेखौ होबथानांगौ। आं बेखौ बुंनो लुबैयो। दा जेंनाया गोबां दङ जाय जेंनाफोरखौ जोङो सौसिनांगोन, जयैनो सौसिनांगोन। जेंनानि सुस्रांनायनि बाथ्राखौ रायज्लायनो थाङोब्ला जोंनि गोरोबथानि दफानि सुफुंनाय बा जाफुंनायखौ लुबैयो बा जोङो मावफुंनांगौनि थागिदायावहाय जोंनि गेजेराव मोनसे आंखालखौ आं नुबाय थादों। बे आंखालानो जाहैबाय जोंनि गेजेराव दिनैहाय जोङो गोबां जाहोनावहाय खौसे जानो हायाखै, जाय जाहोनाव जोङो जोंनि मोननो गोनां बा जोंनि दाबि दावाफोर बा जों जयै जाय थांखिजों जोङो आगान सुरबोदोंमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि बिथांखियाव जों खामानि मावदोंमोन, बड'फानि जि मोनसे मोन्थोर सिमां बेखौ बिथा खालामनानै जों खामानि मावदों, बे जेनेबा आद्रा जानानै दङ। ओंखायनो दिनैनि समा जोंखौ बुङो आरो जोङो जेरावहाय मोनसे अलखद बुब्लियाव दङ बुंजायो। जोंनि गेजेराव खौसेथि आंखालाव जों भुगिनांनानै दङ। बे खौसेथिनि आंखालखौ जों बोरैहाय सुफुंना लानो हायो, जोंनि गेजेराव नुजानाय गोबां फारागफोर, जोबनो गैयै फाराग, बेखौ बोरैहाय जोङो सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो, बेनि राहा लामाखौ थाबैनो लानानै बर' हारिनि मोनसे जोंनि इयुननि मिजिं थांखि बेखौ बर' हारिखौ बुहुम गेरेमसा हारि जानायनि जे मोनसे बिथांखि बेखौ जोङो जाफुंहोनो हानांगोन। बड'फानि सानस्रि, बड'फानि जि सिमां, बड'फानि जि मोनसे मिजिंमोन, बेखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय खौसेथि जानायनि अनगायै जोंहा जेबो राहा गैया आंनि मोन्दांथियाव। मानोना बाथ्रायावनो बुंनाय दंखायो आरो बड'फ्रा जोंनोबो फोरोंलांदों मोनसे बाथ्रा, इउनिटि काम्स थ्रु स्ट्रागल होननानै बिथाङा बुंलांदों। दा ओंखायनो गोनां जायोबा जोंनि गेजेराव खौसेथिखौ लाबोफिननो थाखाय जोङो माबा मोनसे लामा जोङो रोखा खालामनानै लानांगोन, जायनि गेजेरजों खौसेथिया फैनो हायो। मानोना गोरों गोराफोर बुंनाय बाथ्राफोर जोङो गले गले खुगाजों बुङोब्लाबो मोगथां खामानि मावनानै जों दिन्थिनो हायाखै बा मावनो हायाखै जोङो। बेयो जाहैबाय जों मोनथिगौ सैथो बाथ्रा, गेबें गोरलै बाथ्रा, नाथाय जोङो बेनि ओंथिखौ बुजिनानै खामानि मावनायखौ जों बबेबा नङा बबेबा फेलें बेलुं जाबोदों। बे सैथो बाथ्रा। गुबैहाय जोंनि लामायाथ' दोंसेयानोमोन आरो बे दोंसेल' लामायानोमोन जोंना हारिखौ दैखांनाय, जौगाहोनाय, बुहुमाव गेरेमसा हारि दानाय, बे थांखिजोंनो जोङो फैदोंमोन। नाथाय गोबां जाहोनाव दिनै जोङो थेर बेथेर जानोबो हमदों। एखमबा जों ज' जानोबो आवगायो, रायलायनायबो जायो, बे रायलायनायैनो गोमालांफिनो आरो जों फावसायफिननांगौ, बेबायदि जाबाय थानाय नुदों। गोरों गोराफोरनि बुंनाय जे इउनाइटेड वी स्टेन्ड, डिभाइडेड वी फल, बे बाथ्राफोरखौ जोङो गले गले बुंनायल' जादों।
जेराव मोनथिखागौ इउनाइटेड वे स्टेन्ड खौसेब्ला जों गसंथागोन होननाय बाथ्रा नाथाय जोंखौ खौसे जाहोनोबो नागिरा बा जों जानोबो रोङा जों गोरोन्थिखौ मोनथिलायगौ जाय दस्रा जोंना बहाय जादों बेखौबो गोसोलायलायनानै ज' जानो रोङा बेबो सैथो बाथ्रा जेराव जों मोनथिखाबाय इउनाइटेड वे स्टेन्ड खौसेब्ला जों गसंथागोन आरो डिभाइडेड वे फल बेखौबो जों मोनथिलायगौ बेनि सायावबो जों गोरोन्थिखौनो मावबाय थायोब्ला बे जोंनि हारिनि बबे इयुनखौ जों मोनफुंहैगोन बा इयुन हारिनि इयुना जे गोजौ जाहैगोन बे जों बोरैहाय बिदि खालामबावगोन बे मोनसे सोंनाय फैदों दा जायखिजाया जाया जोङो जुजिनांगोन खौसेयैनो आंथ' सानो बर'आ एटलिस्ट नंथ्राबाबो 10 बोसोरसो जोङो जोंनि गेजेराव जेसेबां फारागफोर फैदों डिफारेन्सफोर फैदों बेखौ जोङो खौदै मन'लायनानै जोङो ज' जानो हायोबा जोंनि फारागफोरखौ दोनथ'लायजोबनानै जोङो ज' जानो हायोबा आंथ' सानदों 10 बोसोरनि गेजेरावनो जोङो जोंनि मोननो गोनां गोबां दाबि दावाफोर बेखौ जों सुफुंना लानो हागोन बाथ्राया बेनो कार्बि आंलंनि जेंनाखौबो दिनै जोङो बयबो मोनथिलायगौ आरो जोङो कार्बि आंलंनि जेंनाखौनो जोङो गोजामसिन बर'नि जेंना मोनसे होननानैबो मिथियो नाथाय बे दासिमबो सुफुंजानाय गैया बिटिसि एकर्ड बिएलसिजों भारत सरकारजों आरो आसाम सरकारजों जेब्ला जोङो गोरोबथा खालामदोंमोन बेवहायबो बे दफाया दंमोन बिटिआर गोरोबथा 2020 आरो 24 जानुवारि बेवहायबो दङ कार्बि आंलंनि जेंनानि मोनसे क्लज दासिम नाथाय मावफुंजाया दा बेफोरखौ नायोबा जोंनि मावनांगौआ जे जोङो जे मावनो हाफुंजोबाखै बेखौनो फोरमायनाय जायो रोखा जायो दा जोङो नाजालांबाय थानांगोन खौसेयैनो आरो जोंनि गेजेराव जे डिफारेन्सेस फैदों जेंनाफोर फैदों बेखौ रायलायनो गेजेरजों ज' मोनसे सुस्रांनायनि गेजेरजों जोङो खामानि मावनो हागोन अब्लानो जोङो सानसे नङा सानसे जों मिजिं लानो हायो जे जाफुंनाय जोंनि मोगथां जागोन आं दा नैबे समाव मोनसे रादाबखौ बुंफाबावनो लुबैगोन जे बर'फोरनि गेजेराव गासै सोरगिदिं थासारि सोमजिनाय जेंना जेंसिफोरखौ नायजोबनानै दिनैनि मुगानि जि मोनसे गोदान सोदोमस्रि बार फैबाय नांबाय बे समावबो जोंथ' खौसेथ' जानो हाखायाखै नाजालायगासिनो दङब्लाबो बिनि गेजेरावबो आं मोनसे रादाबखौ बुंफानो लुबैगोन जे बर'फोरनि गेजेराव जेरैखिजाया जोङो फारागफोरखौ सावरायनायनि गेजेरजों फोजोबस्रांलायनो नाजानायनि गेजेरजों सिगांनो हायोब्ला बर'आ सा सानजा भारतआव ट्राइबेल हारिनि गेजेराव बांसिन सुबुं अनजिमा गोनां मोनसे हारि हिसाबै जों गोहोगोरा हारिमोन जोङो गोहोगोरा हारिब्लाबो दिनैहाय जोङो बुंनो थाङोबा गोबां माबाफोरखौ जों बिजिरना नायोबा नुबाय मा जोंनि गेजेराव गावस्रानाय फैबाय आरो जायनि जाहोनाव जोङो लोरबां जानो हमो बेबो सैथो बाथ्रा दा बेखौ जोङो गोख्रों गोरा खालामफिननाय खामानि मावनो थाखायनो जोङो दा सानलायलायदोंबो आरो जोंनि रायलायनायफ्रा रायलायैनो दङ मोनसे जाफुंनायखौ आइ आफा रायजा जा बयबो नेनानै दङ आरो जोङो बयबो साननांगोन सैथोखौ गनायनांगोन आरो सैथोखौ गनायै सुबुंफ्रानो जेंना गुबै सैथोखौ जेब्ला जों गनायलायनो हाया बाहायनो जेंना सोमजियो सैथोखौ जोङो गनायनांगौ सोरबाया मोजां मावदोंबा मोजांखौ जों मोजां होननो हानांगोन बाख्नायनांगोन गाज्रि मावदोंबा जों बेखौ गाज्रिखौनो बुंनांगोन आसुना खोन्थानांगोन नाथाय जोंनाव बे गैया सोरबाया मोजां खामानि मावोब्लाबो बे मोजां खामानि मावनायखौ जोङो उमुगा मोजां खामानि मावबाय होननानै बाख्नायनोबो नागिरा बा बाथ्रा बुंनो नागिरा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बोरै थुलुंगा मोनगोन मोजां खामानि मावग्रा मानसिफोरखौनो जोङो सिनायनो रोङाबा बा बेखौ बाख्नायनो रोङाबा बेथ' थिग नङा आं गाज्रि मावदोंबा आंखौ गाज्रि मावनायनि थाखाय सोंखारिनांगोन आसुना खोन्थानांगोन आरो सोरबाया मोजां खामानि मावदोंबा सोरबानि मोजां खामानि मावनायखौ जों मानो आसुनो हाया बा माने मोजां जों बाथ्रा बुंनो हाया बे मोनसे सोंनाय फैयाखै बेखौ आङो बुंनो लुबैयो दा ओंखायनो गुबै सैथोखौ जों गनायनो हानांगोन आरो जोङो नेहाथ एकता राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हारिखौ जों खैफोदाव खोख्लैबाय थानाय थिग जाया जोङो राजखान्थियाव दिदोम नङा आरो राजखान्थि रावबो दिदोमबो जानो हाया हारिनि जि मोनसे जेंना हारिनि हा जेंना दङ आरो जोंनि सोमावसारबोनायनि जा माने जारिमिनफोर बेखौ आं गोलाव बुंनो लुबैया जाय सोमावसारनायनि गेजेरजों दिनैहाय जों बे स्टेजसिम सफैदों बेनि सिगांनि जारिमिनखौ बिजिरना नायोबाथ' जोङो बेखौ दुखु मोननायनि फोरमायनो गोनां जागोन बर'नि जारिमिनानो
बा थैजों लिरजानाय मोदैनि जारिमिन होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा गुबै जोंनि थांखि थाखायखौ बिथा खालामनानै थांखिखौ जाफुंहोनो जुजिबोनायावनो गोबां जोंनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जालांग्रा सुबुंफोर जों बेनि बेसेन दाबो आबुङै होनो हायाखै रोङाखै आरो गोबाङानो सिलाइ बमा जोङो गावथारजाबोबाय बुथारजाबोबाय सोरबा जिल्ला हारि खालामजाबाय पुलिसजों बुथारजाबाय आर्मिजों न' बां गोबां सावग्लुंजाबाय गोबां जारिमिन सोरबा बर' आइजोआ खाफालनि सिङाव गोमाजाबाय सोरबाया मावरिया जानांबाय सोरबाया जिल्ला हारि खालामजादों गोबां दुखुनांथाव जारिमिन अब्लाबो जों दिनैहाय थांनानै थानाय जायफोर जोङो दिनै दंलायलायो जों मानोबा गोरोन्थिखौ नुहुरबोनानै गोरोन्थिखौ फोसाबलायनानै जोङो गोरोन्थिखौ सोदांलायनानै खौसे जानो सिगांबोनायाव जों खोब लेहेम होननानै बुङोब्ला बांद्राय बुंनाय जानाय नङा ओंखायनो आं खावलायगोन थाबैनो बर'नि गेजेराव मोनसे गोग्गो सावरायनाया लाबोनांगोन आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसाफोर सिगाङाव थानानै खामानिखौ मावोबा मोजां जागोनखौ आं नुहुरदों दुलाराय बर' फरायसाफोर जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद बर'नि माहारि आफादफोर गासै जोङो ज' जानानै रायलायनायखौ खालामनांगौखौ आङो बुंनो लुबैयो बर'नि जेसेबां माहारि गौथुमफोर दङ बेखौ लानानै रायलायनाय जानांगौ थाबैनो आरो रायलायनायनि गेजेराव जोङो जोंनि जेंना जेथो दा नुजानाय जि मोनसे खैफोद जेथोफोर जोंनि हान्थिस'नो लानाय लामाफ्राव जों जाय जेंनाजों मोगा मोगि जानांगौ बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे थांखियाव फैनो हानांगोन आरो जुजिनायनि थांखिखौ जों लानानै आवगायनो हानांगोन अब्ला आङो जाफुंनायखौ जाफुंहैगोन होननानै मिजिंथिनाय बेखौ जों लानो हायो आरो मोनसे बाथ्रा बर'नि गेजेराव इउनाइटेड पलिटिक्स स्ट्रागोलखौ जों लाबोनो हायो नामा सिलाइ बमा बारुदनि जिदा दिनैहाय जोंनि गेजेराव दङ बा बेखौ लाबोनांगौ बे मालाबाबो आरो नंलिया जोङो सिलाइ बमा बारुदखौ लानानै जुजिनायनि बाथ्रा सानोबा बे गोरोन्थि जानो हासिगौ जों डेम'क्रेटिक मोनसे सिस्टेमाव फैबाय दा डेम'क्रेटिक वानि बा डेम'क्रेसिनि बा गणतन्त्रनि खान्थिजों जोङो जोंनि सोमावसारनाय हाबाफारि बा माबा मोनसे दाबि दावाखौ मोननो थाखाय जुजिनायाव बे लामाजोंसो जों आगान सुरनांसिगोन अहिंसानि खान्थिजों जोङो आगान सुरनांगोन आरो जोंनि जुजिनाया जोबाखै जोंनि स्ट्रागोला जोबनाय नङा मोनसे जेंना जोबनायनि उनावहाय गुबुन आरो जेंना फैबाय थायो बे जेंनाफोरजों जों जुजिलांनांगोन आरो जोंनि जोनोमानो बुंनो थाङोबा जुजिनायनिखा आरो जों जुजिलांबाय थानांगोन बेवहाय मेंनाय बानाय जिरायनायनि बाथ्रा साननायाबो थिग नङा गोथार थांखिखौ सिगाङाव दोननानै आरो जोंनि आद्रा थानाय थांखिनि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो जयैनो जुजिलांनांगौ आं बेखौ दिनै बे आंनि बिबुंथिनि गेजेरजों बयखौबो खावलायनाय बुंबायहाय बेखौनो आङो खावलायबाय जे फैगासिनो थानाय समाव थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद एनडिपिनि हान्जाफोर बर'नि माहारि गौथुम आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद गासैबो लोगो नांनानै जिरायनांगौ आरो जिरायनायखौ दैदेननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिङाव फैनानै बिबानखौ रुजुननांगौ आं बेखौ बुंनो